खोथाफ्राना बुङो माने लावो गोलाव जायो। दिनैहाय सार रन्जन दैमारिनि हियारिं डेटमोन, नाथाय जाजआ चेन्ज गोदान जानायलाय डेटआबो फावसायनाय थाबाय आरो फावसायबायबो। दा माब्ला जागोन डेटआ सफैफिनगोन बेखौ जों बुंस' हाला। मा होनना बुंबावगोनथाय, जोंनिया ओरैहाय गोबाङानो दाखालिहाय महत्सबआव थांग्रा दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोनदां बेफोरबायदि आरोखि। खिन्थु रन्जन दैमारि सारनि बेलायाव मानो बिदि जाबाय थादोंथाय आं गाबोन समफोर एसे मोनथिनो नाजागोन, सोंनो नाजागोन सासे दैदेनगिरिनाव, आं मुं मख'नो सानला। थ' दिनैहाय मोनसे इउनाइटेड फराम अफ एक्स.एन.डि. बिनिफ्राय मोनसे स्टेटमेन्ट दङ, प्रेस मिट दङ दिनैहाय। बबाव जागोन बेखौ बुंनो रोंला, जागोन। आरो रन्जन दैमारि सारनि बादैनो माखासे क्लियारिफिकेसनखौ होबावनो नाजादों, हानायमानिखौ मोजाङैखौनो होनो नाजागोन। डेट फावसायनायावसो एसे दुखुनांथावनासिन जाबाय। गासैबो बर' रायजो राजाया बेखौनो लुबैदों जे सार रन्जन दैमारिनि हियारिंआ मोजां जाथों दिनैहाय आसा खालामदों, बयबो प्रेयार खालामदोंमोन। खिन्थु दिनैहाय जायासै, डेटआ फावसायबाय। फावसायनायनि खारनाबो बेनो, जाजआ गोदान फैयोबा गोदान नियम खालामो जाजफ्रा, गावबागाव रुलखौ बाहायनो नागिरो, नियम नितिफोर, बावहाय एसेब्लाबो सम लागोन। थ' जेखियानो जादोला आं बेखिनि बाथ्राखौ बेखिनियावल' बुंबाय, गुबुन टपिकआव फैफिननि। मैयाहाय जों वेलफेयार एस'सियेसननिफ्रायनो सासे सोद्रोमा, बिथाङा 1500 कौटिनि बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे सासेखौ थैनोखौ गिनानै लामा ससेनिफ्राय गिदिंनानै फैनाय ना, बेखिनि बाथ्राखौ मैया गोलावनो बुंदों। अथ'स' गावनि बाथ्रा बुंनायफ्रा एसे बहाबा मोजां खोनासंलांब्लासो रायजोफ्रा बुजि मोनगोन। खिन्थु बिनि बाथ्रा बुंनायफ्राना माखासे बहाबा गेप्स दालांबाय थादों आरोखि, आर सोदोब थालांदों आरोखि बहाबा। जोंनियाबो थालाङो, जोंनियाबो जालाङो। जों हाजार बार भिडिअ खालामो, हाजारथा भिडिअ बानाय खालामो, खिन्थु जोंनियानो दिनैसिमबो मोजाङै जाया। थेवबो जों नाजायो, थेवबो बिथांमोना आंनिख्रुइ गोरोंसिन। मैया जिहेतु स्टेटमेन्ट होनाय, बिथांमोना आंनिख्रुइ गोरोंसिन दे, बैसोआव उन्दै, बेखौ आंनो ट्रेनिं होनाय, आंनि आन्दारावनो फैनाय, खिन्थु बेयो UPPL-आव दङ, UPPL-जोंनो गोरोबनानै दङ, सिथाबनानैबो दङ। खिन्थु बियो बै समावहाय आफादनिनो खामानि मावनानै बियो माबा मोनसे मावनानै बे BPF-नि आमोलावनो एसे मानसि जाबोखादों। बिनि उनावहाय UPPL सरकार दाबाय, बिनि उनाव ग्रोब प्रमद बर'जों सिथाबनानै थाबाय। मानसिया बेफोरबायदि बिथिङाव गोरों, रोङा नङा गोरों। आं माखासे बेखिनिल' बुंबाय, खारन फंबायबो जायो, जायगानिनो मानसिबो बियो, फन हरलायो, मालाबा मोजां रेसपन्सबो होआ, बे आरो बाथ्राया जाखागोन। पलिटिक्सखौ लानानै बिथाङाबो मोजां पलिटिक्स गोरोङानो, जिखियानो जायामोन। बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय मैया, लामा ससेनिफ्राय थैनायखौ गिनानै गिदिंबोफिनदों। जिहेतु 1500 कौटिनि बाथ्राखौ क्लियारिफिकेसनखौ दाखालि बिदों, आरो बियो बिनायावबो बियो बुंदों बेफोरबायदि लामा ससेनिफ्राय थैनायखौ गिनानै गिदिंफिननाय मानसिनो माब्रै प्रमद बर' सारा अडिट होनो। नंगौ, खिन्थु बिनिख्रुइ साबसिन दिनै इन्टेलेक्सुवेल जों बर'नि गेजेराव गोरों गोराफोर दं, इन्टेलेक्सुवेलफोर दं। दिनै बिथांमोना बियोब्ला, बुङोब्ला मा जागोन प्रमद बर'नि मान सन्माना? नोंथाङा एसे साननानै नाय। आं नोंखौ बुंगोन, दिनैनि दिनाव प्रमद बर'जों एडभाइजार दंमोन बै समाव, आं मुं मख'नो सानाखै दै, मुं मख'नो सानाखै, एडभाइजार दंमोन बै समाव। बै एडभाइजारा दिनै प्रमद बर'नि गोजानाव मानो थाफिननो गोनां जाखो? मानो थाफिनखो? बेजों सिथाबनानै थायोमोन बै बेक्तिया, बेबो सासे बिराद गोरों मानसि दे, आं बै सारखौ आं सेलुट होयो आरो बिथांनि खोथाखौबो जों सन्मान होयो। नाथाय बे बेक्तिया मानो गोजानाव थानो गोनां जाखो? नों बेखौ एसे सानदोंना? बे फंबाया एसे साननाय, बे आरोखि। हाग्रामायानो जे श्रेष्ठ आं बेखौ बुङा, प्रमद बर'आनो जे श्रेष्ठ आं बेखौबो बुङा, खिन्थु दिनैहाय प्रमद बर'आ बाथ्राखौ, प्रमद बर'नि माखासे बाथ्राखौ गोबां रायजो राजायानो मान सन्मान होयोमोन।
जोंनो माने आंनो बिनि बाथ्राखौ मोजां मोनोमोन खिन्थु दिनै मानो बिनि हेंथायै बाथ्राखौ जों बुंबाय थानो गोनां जादों मानो दिनै आसि थुयै बाथ्राखौ बुंबाय थादों प्रमद बर'नि खारन दं जों दिनै भुक्तभोगि जानानै माने मा होननानै बुंगोन बिदिखौ राव गैयिफोरबायदिलै बाबु मालाबा जोंखाङो दुखु नांखाङो जों एफाराब दुखु दाहा खालामनानै मानो दाखालि असनमान खालामहरजाखो नरेन्द्र मदि पिएमआ इन्डियानि प्राइम मिनिस्टारा दिनैहाय बुंदों 1500 करोड़ हरबाय होननानै मानो बुंजाखो मोनदोंना मोनाखै बे आलादा बाथ्रा हरदोंबाबो बिसोरनि हराब्लाबो बिसोरनि मावबाबो बिसोरनि मावाबाबो इउपिपिएलनि नङा होमबा मावबाबो इउपिपिएल मावाब्लाबो इउपिपिएल खिन्थु डेभेलपमेन्टआ बबेयाव जाखो 1500 पेकेज 1500 कौटिखौ दिनै बिटिआर एकर्डआवहाय मोनसे दफाफ्राव दङ गोबां लिरनाय दं डेभेलपमेन्टनि कलेजनो इन्जिनियार कलेजनो बहाबा फेक्टरिनो बहाबा नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कलेजनो मानो हेन टेन बेफोरबायदि दङ खिन्थु दिनै बेफोरखौ बबेयाव फाउन्डेसन खालामदों आं बेफोरखौ बुंनो थांला खिन्थु दिनै एनडिएफबिनि मुङाव माल्टिएस्टम जेनेरेल भाबै माबाखौ बबेयाव बानायखो मानो खालामाखै खुन्थियाल'सो गायसनना दोनदों दिनैसिमबोथ' गैया थांनाय बोसोरावबो नै अदालगुरियाव खुंबाय बहाबा दाब जायगायाव खुंबाय नेक्स्ट बोसोरावबो बिदिनो लुगोन नामा खोथायै खोथा 2025आव इउपिपिएलआनो फैला सोरबा कंग्रेसआनो ग्रोमनो सरकार दाबाय अब्लाना मा खालामगोन प्रमद बर'आ आरो गबिन्द बसुमतारिया मा खालामगोन आं बै बेक्तिया एसे रिप्लाइखौ होयोब्ला मोजां जागोन नायोनो बिथाङा खनसे फन खालामदोंमोन नालाय आं सावरायदोंमोन नायोनो बिथाङा बे आरोखि रिप्लाइखौ होफिनबानो जाबाय नों जुदि माबायोब्ला आरो होनो नाङा नों जुदि होफिनोब्ला आंहा बिराद माबासो जाबावगोन गोजौआवसो दावखोफिनलायगोनलाय आरोबाव बेफोरबायदि होनो नाङा रिप्लाइ होफिननो नाङा दा बाथ्राया बेनोल' लामा ससेनिफ्राय थैनायखौ गिनाय बेफोरबायदि गोबां दं आं मुं मख'नो सानाखै बै सिनियर जायफोरा लामा ससेनिफ्राय फैफिनदों मा खारननि थाखाय फैनो गोनां जादों ना बेखौबो एसे सान ओरैनो डाइरेक्ट खनसेयावनो थैनायखौ गिनानै लामा ससेनिफ्राय गिदिंबोनाय फिननाय ना बे बाथ्राखौ बुंबा एसे गाज्रि खोनायो उसुबिदा नुयो दिनै फरायसा आफादनिफ्रायबो दिनै मानो ओंखारलाङो गुबुन आफादाव मानो थांदों नङा होमबा बेफोरखौबो इउपिपिएलनिफ्रायबो नों जायखौ सापर्ट खालामो नों जायनि डायनामिक बा बिराद गिदिर मोजां बाथ्रा बुंदोंमोन बे बेक्तिनिफ्रायबो मानो दिनैहाय गुबुन पलिटिकेल हान्जायाव मानो थांदों होनबा बिसोरनाव मोनजायैखाय बिसोरनाव फैदों बाथ्रायाथ' बिसो जाहैदोंना जों सोरबा सासेखौ महान लिडारफोर बायदि बाख्नायनानै लाब गैया प्रमद बर'आबो महान नङा प्रमद बर'आबो डायनामिक नङा बिथाङाथ' एकर्ड जाखालि बिथाङा बाथ्रा बुंदों रेकर्डआ दं बिनि भिडिअ'आ आं जोबथारनायाव होनानै होगोन दै नङाब्ला एसे खोनासंनानै लाखा आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै नैबे मोनसे भिडिअ'खौ नोंथांमोना नायबाय जानांगौ सोर बेक्तिनि न'आव सुइसाइड जानो नागिरदों नङा होमबा बे बेक्तिनि न'आव सुइसाइड जामारहैथारगोन ना मानो बेखिनि बाथ्राखौ बुंखो मानो बुंनानै लाखो नङा होमबा बेखौथ' सोरबा सासे नङा सोरबा सासे रुपायन होमबा नैबे बिटिआर एकर्डनि दफाफ्रा जुदि इमप्लिमेन्ट जाजोबाबा सोरबा सासे बेक्तिनि न'आव सुइसाइड जानायनि बाथ्रा बुंदों जानो हाथारगोन ना जों लुबैयाखै बर'नि गेजेराव दिनैसिमबो सुइसाइड जाग्रा रावबो ओंखाराखै बे 93 एकर्डनिफ्रायनो बिएसि एकर्डनिफ्रायनो बे समाव गोगोम आन्दलन जालायदों बे समनिफ्रायनो बर'नि गेजेराव रावबो सुइसाइड जाग्रा ओंखाराखै आरो जोनोमबो जाफेराखै होनदां खिन्थु जायोब्ला नै दिनैनि बे नेक्स्ट जेनेरेसनफोरा जे बिदि खालामनो हागोन आंहा मोनसेबो आसा गैया बै नेक्स्ट जेनेरेसनफोरनि सायावबो खारन बिथांमोना अनलि दा नैबे मा होनना बुङो मबाइलावल'सो बिराद इन्टारेस्ट होयो दा गुबुनाव जेबो इन्टारेस्ट होआ हारिनि माखासे सिन्था खालामनाय बेफोरबायदियाव मालाबाबो इन्टारेस्ट होआ जों दिनै हाग्रामा सारखौबो जों महान होननानै बुङा जों बेखौबो माब्रै जों महान होनो जों चन्दन ब्रह्म सारखौबो जों महान होननानै बुङा माब्रै जों महान होननानै बुङो नाथाय बिसोरबो दिनै गासैनिबो 17 बोसोरावहाय दिनै बिथांमोनाबो दिनैहाय
मावफुंजोबनो हायाखै गासैखौबो मावफुंजोबनो हायाखै थादों दिनै नोंथांमोननि नैबे UPPL सरखारनि सरखार दानायावहाय ना मावफुंजोबनो हादों सारि बोसोराव मा बेसेबां खामानि मावनो हादों जोंना नैबे थिफुदला इउटिउबार ना प्रकाश नार्जारि थिफुदलाया आं थिफुदलासो होननानै बुङो बियो मा बहाबा लामा मोनसे जाबाय बेखौनो होदलागासिनो थायो बेफोरबायदि आरोखि खिन्थु बिबो जे थांदों हाग्रामा बानायनाय लामाजोंनो थांनो गोनां जादों गावनि दरखं बारनाय लगे लगेनो सोर बानायनाय लामाजों थाबायनांदों नङा होमबा बेफोरबायदि आरोखि थ' दिनैहाय बेफोरखौ जों बुंलायबाय थायोब्ला एसे दुखु मोनो बा दुखु मोननायनिथ' खोथा फैया लाजिबो मोनो बै बेक्तिफ्रा बै सुबुंफ्रा दा जों गोरा बाथ्रा बुंनाय लगे लगे प्रमद बर' सारनिखौथ' प्रमद बर'खौथ' माने देखा देखिनो नुखानायखा जों नुसारनाय बिनि जाखिनि बडि लेंगुवेज ना बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय खर' खुज्रावना फैदो दे बा जागोन दे बा माबा मोनसे गैया फैदो मावदो बिनि उनाव आं दंसै बिनि उनावहाय आं दंसैया मा जायो एरखेनो दिनै नै सारि बोसोर बाबेनलांबाय नुबाय जों सारि बोसोराव गोबां डेभेलपमेन्ट खालामबाय BTC आव बहाबा कलेजफोरखौबो नैबे प्रमद बर' सारनि दैदेननायावनो जादों आरो BTC आव BTR आबो नै जोंनिया पालन खालामजोबसिगोन जों बेफोरखौ मानिदों बे प्रमद बर' सारखौ थ' जों बखिनो बुंबा गोब्राबनो जों माबा सानाखैमोन बुंनोबो गोनां बायध'ता आरो बे बेक्तिफ्रा दिनै खोनासंनोबो राजि जानांगोन आरो मोनथिनानैबो लानांगोन आं बुङाखै जे हाग्रामा महिलारियानो जे महानथार बेखौ बुङाखै बेबो महान नङा महान रावबो गैया मोनथिबाय रावबो महान गैया ओंखायनो माखासे बाथ्राफोरखौ खामानि मावखांनायनि उनावसो बुंनाया मोजां जोंनि नैबे 1 क'रराबो दानिया प्रमद बर'आ बेफोरनि रिप्लाइफोरखौबो होनोखौबो नाजादो खोनासंनो नाजादो हजम खालामनोबो नाजानांसिगोन जायनि जाहोनाव दिनै UPPL निफ्राय कयेकजन दैदेनगिरिफ्रा जोंबो रायलायो नालाय UPPL नि दैदेनगिरिफोरजों बुङा सानब्लाबो माखासे खुगाफ्रा बुंनो गोनां बायध'ता जानानै फैयो गोलाव बाथ्रा बुंबाय UPPL सोद्रोमाफोरनिसिम जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा होलायबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोना केस हैलायगोन ना अफ्रियाखौ बेफोरबायदि आरोखि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गासैबो बर' रायजो राजानिसिम क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि